बिटिसिनि रायजो राजानि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव बाथ्रा। भेरगाव जि जोङो जामुगुरिनि जे मोनसे बिटिसिनि बिथोरावनो बयनिसायबो देरसिन जि फिसारि, बे फिसारिखौ थांनाय आसामनि जि एजिपि सरकारमोन 1987 सनाव बेखौ बानायदोंमोन आरो बिनि प्रजेक्ट कस्टआ अब्लानो 20 कौटिनिबो बारामोन होननानै जों मोनथिनो मोन्दों। दा दिनै बिटिसि सरकार गोदानै मुस्रि प्रमद बर'नि जि जोंनि सरकार, बे सरकाराव दा बे फिसारिखौ गोदानै फोथांफिननो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो आं दिनै बिटिसिनि रायजोखौ खोथा होनो हायो फैगौ समाव बर जामुगुरिनि जि फिसारि, बे फिसारिखौ मुलुगनाङैनो मोनसे नायथावथाव बा बयबो रायजो राजाफ्रा फैनानै बेवहाय बटिंनिफ्राय लानानै ट्रेभेलिं खालामनाय बायदिसिना फेसिलिटि होनानै दानि जुगाव गोदान थासारिजों मोनसे एनभारनमेन्ट होनो थाखाय जों लाहार फाहार खालामगासिनो दं आरोखि। जों अलरेडि दाख्लैसो 17 थारिख खालि जों बिटिसिआव बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथां आरो लोगोसेनो आं आरो गासैबो बिफाननि एग्रिकालसारनि CSD, भेटेनारिनि CSD आरो फिसारि डिपार्टमेन्टनि CSD, डायरिनि CSD गासैबो जनानै बे बिथिङाव गुवारै सावरायनाय जादों आरो गासैबो बिथिङानो बे हाबाफारिखौ सापर्ट खालामदों आरो गासैबो अफिसार्सफ्राबो जोबोद माने गोसोआव माने स्पिरिट मोनसे फैनाय बायदि जों मोन्दों आरो आंबो लोगोसे बिराद उत्साहित। बेखौ जों हाबाफारिखौ जोङो फैसा जोंनि बिटिसिनिफ्राय आरो आसाम सरकारनिफ्राय अनसुंथाइजों बे खामानिखौ मावनो ओंखारगासिनो दं आरोखि। बेवहाय जोङो हेडसारि मोनसे डिपार्टमेन्ट जोंहा फिसारिनि बिथोरावनो दङ, मोनसे ट्रेक दङ। जों बेवहाय जोंनि जे माने बिटिसिआव जिखिनि ना फिसानि दरखार बा जिखिनि जों रायजो राजाफ्रा अन्ध्र बा उरिष्यानिफ्राय जिखिनि जों ना लाबोनानै जोङो दाबो सोलिगासिनो दङ, बे जि जेंना, बे जेंनाखौ जोङो जोंनि स्पेसियेलि दा बर जामुगुरिनि फिसारि आरो जों मोनसे आरोबाव पर्बतझरायाव मोनसे दिप्लाय बिल होननाय मोनसे बिल दङ। बे बिलखौ सरकारि भाबै जोङो ना फिसिनानै जोंनि बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जोंनि नाखौ रायजो राजाया गोरलै माने खम राङावनो मोननानै जाहाथे माने लाभबान जानो हायो, बिनि जों मोनसे राहा लामा लागासिनो दं आरोखि।